रायजो राजा नोंथांमोना सानो नामा दा बर्थमान माने प्रेजेन्ट मानाव गेदेर हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिटिसि काउन्सिला फाइनेन्सियेलि बिराद पावारफुल होननानै माने गासिबो खामानिखौनो मावजोबनो हायो नोंथांमोना सानो नामा? नोंथांमोना सानो ना साना खिन्थु आं बेखौ मिथिया खिन्थु बे काउन्सिला एसे फाइनेन्सियेल हिसाबै रांखान्थियारि हिसाबै माने बिराद लोरबां रायजो राजा नोंथांमोन। जोङो खोनानानै मोनो माने बिटिसि काउन्सिलनि जौगानायनि थाखाय रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय 800 कौटिल' थाखा हरो रायजो राजा नोंथांमोन 800 कौटिल'। बे 800 कौटिखौ नोङो 40टा डिपार्टमेन्टआव नोङो रानोब्ला बेसे गोलैगोन 20 कौटि गोलैगोन आरो बिनि गेजेराव नोङो बेसे गोलैगोन आरो बिनिफ्राय गुगालाङोब्ला माने मोनसे कनस्टिटुयेन्सआव 10 कौटिसो गोलैनो हागौ आरो बे 10 कौटि थाखाजों नोङो ओनसोलनि मा जौगानाय खामानि मावगोन रायजो राजा नोंथांमोन। बिनिखायनो बुंदों बिटिसि काउन्सिला माने फाइनेन्सियेलि माने पावारफुल नङा माने रायजो राजा माने उइक बे मोनसे फिसा काउन्सिल रायजो राजा नुदोंमोन। दा दिनै दा बिपिएफ पार्टिया दिनै काउन्सिलाव थानानैबो काउन्सिलनि पावाराव थासेयावबो दिनै माने एमएलएआव माने दिनै एमएलए माने बिसायख'थियाव एमएलए बिसायख'थियाव दिनै मानो एमएलए दैथायहरनो नागिरदों मानो मन्थ्रि नागिरदों मानो मन्थ्रि साब्रै साबा मोनगोन मानो मोननायनि खोथाखौ दिनै मानो फोरमायदों मानो बुंदों रायजो राजा नोंथांमोन। बेनो जाहैबाय माने सासे मन्थ्रिया एमएलए जानानै आसाम बिसायख'थियाव आसाम एसेम्ब्लियाव सासे मन्थ्रिनि डिमान्डआ बिराद गिदिर रायजो राजा नोंथांमोन बिराद पावारफुल माने सासे मन्थ्रिया। नोंथांमोना नाय दिनै दतमायाव जोंहा मानाव गेदेर उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा सासे मन्थ्रिमोन थांनाय 5 बोसोराव इउपिपिएलए जानानै बिथाङा गोबां खामानि मावदों दतमानि सिङाव आरो बे आसामनि सिङावनो गोबां जायगायाव गोबां खामानि मावदों रायजो राजा नोंथांमोन। दा बिथांनि जायगायाव जोंहा मानाव गेदेर राजु कुमार नार्जारि बिथाङा दिनै दतमायाव गेलेगोन रायजो राजा नोंथांमोन। आरो बिनि कन्टेस्टआव दङ बिनि अपोजिसन दङ जोंहा रबिराम नार्जारि रायजो राजा नोंथांमोन मिन्थिबायना मानोना ओरैबायदि पावारफुल दा बाथ्राया ओरैबायदि रायजो राजा नोंथांमोन दा माने जोङो जोंनि बे बिटिसिखौ सोलायनांगौबा जोंनि बडलेण्डखौ सोलायनांगौबा जोंनि बिटिआरनि जिथु डेम'ग्राफि बेखौ जोङो चेन्ज खालामनांगौबा रावबो बेयाव सोलायनो हाया रायजो राजाजों गुबुन पार्टिया मालाबाबो हाया। बे पार्टियानो जादों इउपिपिएल पार्टि। नैबे जुदि इउपिपिएल पार्टिया थांनाय 5 बोसोराव ओरैबायदि खामानि मावबाय 7 जन एमएलए ओरैबायदि पावारफुल एमएलए दंमोन रायजो राजाफोर आरो 2 रायजो सभायाव एमपि दंमोन सासे लकसभायाव सासे एमपि दंमोन दाथ' 3 जाबाय रायजो राजा नोंथांमोन। ओरैबायदि पावारफुलखा माने बिटिसि काउन्सिला जेबो पात्ता मोना। बिनिखायनो बुंगासिनो दं जुदि 10निफ्राय 12टा जुदि इउपिपिएल सरकारा इउपिपिएल पार्टिया जुदि नैबे एमएलए बिसायख'थियाव जुदि एमएलए देरहालांबाय अब्ला नायदो बिटिसि काउन्सिला माने इउपिपिएलनि पारमिसन लायागौमानि बिसिनि काउन्सिला माने माब्लाबाबो सोलायनाय नङा थाखायानो फैनाय नङा माने बिसिनाव। थ' बेबायदि माने काउन्सिलनिख्रुइ माने एमएलएनाव बांसिन पावार दं आरो मन्थ्रि मोनोब्लाथ' बांसिन पावार दं माने। थ' बिनिखायनो दिनै बिपिएफ पार्टिया ओरैबायदि नाजादों माने एमएलए दैथायहरनो थाखाय नाथाय बिसोरनि साननाया जाफुङा माब्लाबा माने बिसोरनो मोननै माने सुबिदा होनाया रायजो राजाफ्रा गावनि आथिङावनो गावनि रुवाखौ दानना लानाय जागोन रायजो राजा नोंथांमोन। जुदि बिटिसि काउन्सिलखौ जुदि बिपिएफनो होनानै आरो एमएलएखौ होयोब्ला नोंथांमोना गावनि आथिङाव गावनि रुवाखौ गावनो दानना लानाय जागोन बे हले रोखा रायजो राजा नोंथांमोन। बिनिखायनो बारा दिन गैला बे समावनो नोंथांमोना सोलायनानै जाहाथे नोंथांमोना पावारखौ माने बेलेन्स खालाम माने बिपिएफनोबो खावसे दोन माने इउपिपिएलनोबो खावसे दोन। पावारखौ जेब्ला नोंथांमोना बेलेन्स खालामगोन अब्ला माने
बेयाव रावबो माने बेखौ माने दुगामारा माने मा होनो बिदिखौ माने गोग्गानाय माने पावारखौ लानानै गोग्गानाय बे बुस्थुआ माने जोबोद खम जागोन आरो माने थ' बिनिखायनो खावलायबाय नोंथांमोना जाहाथे नैबे बिसायख'थियाव माने गुबुननि खोथाखौ खोनासंनो नाङा जेरैखि जाया नोंथांमोना मोनसे खामानि माव माने UPPL पार्टिनि जेसेबां MLA फोर दं बे MLA फोरखौ नोंथांमोना जुदि ट्रेक्टरनि सावगारियाव जुदि भट होनानै देरहाहोयो अब्ला माने ओरैबायदि माने बड'लेण्डआ ओरैबायदि बड'लेण्डनि जि डेम'ग्राफि बियो माने टटेलि चेन्ज जागोन आरोना थ' बेनिखायनो खावलायबाय माने जाय माने दिनै मोनथिनानैबो बुजिनानैबो जुदि फैसानि लालसाव थाखा फैसानि लालसाव जायफोर माने गुबुन पार्टिनि थाखाय खामानि मावदों गुबुन पार्टियाव थांदों थ' बिनिख्रुइ आरो दुखुनांथावसिन गैया आरोना रायजो राजाजोंमोन थ' जोबनायाव बेखौनो खावलायबाय जाहाथे जेरैखि जाया नैबे फैबाय थानाय MLA बिसायख'थियाव माने UPPLनिफ्राय 10-12 जना माने पाक्का आरो खाथां आरो देरहागोन बे रोखा जाखाबाय आरो बियो जेसेबां जोङो गसाइगावनिफ्राय लानानै ओरै माजबातसिम जेसेबां नायबाय माने बियो एकदम 100% रोखा जाखाबाय 10निफ्राय 12 जन MLA माने पाक्का देरहागोन देरहासार जागोन बियो रोखा जाबाय रायजो राजाजों बेनिखायनो जेबो गोनो गोथो साननो गोनां गैया गोजोन्थों।